वाव मा एम्फौ जाखाबायलाय आसाय खिंगोर हाथाय गोनांलाय गिथावनाथार माथो नुफेरलाबाया बिदि अमा एम्फौखौहाय अमा एम्फौ होननांगौ ना मा होननांगौ जाखो थिस मोनायावसो फैखाथारदों एम्फौआबो एम्फौआ शब्द होलायबावोसो फुस होननानै मा देन्जार एम्फौ बेलाय बा खिब्रमा एम्फौ नङा दे बेयो लोगो खिब्रमा एम्फौ नङा एम्फौआ बे आलदा बेलेगसो बेयो देन्जारसो शब्द होलायबावोसो फुस फुस